हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौतम बे गोथार थानसालियाव दिनै सफैनो हादों माने बेयाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौतम महासभानिफ्राय जे आनसलिक वाइसै माने बोसोरफ्रोमबो बे आरजनि आयदा लानाय जायो बे आरजनि आयदायाव आं दिनै सफैदों बेयाव आरजनि हाबाफारि आंबो दिनै फैदों लोगोफोर दा बेखौनो दिनै माखासे बे थानसालिनि सोरगिदिं आरो बे आरजखौ माबायदि खालामदों गासैबो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि खाथियाव आं देखायलांनो नागिरदों लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ आसा खालामनानै नायलांगोन फारसेनिफ्राय बे दिनै आंबो गामि आफादनिफ्राय गामिनि रायजो राजाफोरजों फैफादों आरो बे थानसालिया जोबोर समायना बेयाव माखासे जोबोर मोजां जायगाफोर दङ आरो बे थानसालिया बेनो बे नुहुरनायानो बेयावनो दिनै आरजखौ लानो फैदों आं बेयावनो दिनै आंबो आरज खालामनो होननानै फैदों लोगोफोर दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो भिडिअखौ गासैखौबो नुलांजोबगोन बे भिडिअनि गेजेरजोंनो गासैबो बे थानसालिनि सोरगिदिं समायना जायगाखौबो नुलांगोन लोगोफोर आरो आरजखौ माबायदि खालामनाय जादों बे गासैखौबो आं बे भिडिअनि गेजेरजोंनो देखायलांगोन लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फारसेनिफ्राय जोंहा इउटुबनिफ्राय सासे इउटुबार लोगो मोनदों आं बे गिबियावनो आंनि चेनेलाव बे लोगो सिनायनो नागिरदों अच्छा दोस्त आप कहाँ से आए हो मैं यूपी से भाई यूपी से है ना अच्छा आपका चैनल का नाम क्या है शोभित कलेक्शन ब्लॉग शोभित कलेक्शन लोगोफोर शोभित कलेक्शन बिथाङा इउपीनिफ्राय फैदों जोबोद मोजां दिनै लोगो मोनदों आरो स' थेंक इउ बाथौ सिबियारिफ्रा माबायदि सिबियो बेनि गासैबो डिटेल्सखौ जोंहा बे आबौ जा बियो दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर आं फारसेनिफ्राय भिडिअखौ दिखांगासिनो वायु और आकाश के
अधिकारी जी जो हाँ वही बुरा बाथू अच्छा वही हमारा ईश्वर है। मतलब 5 तत्व को आप 5 तत्वों की अधिकारी जो हाँ वही हमारा सृष्टि करते हैं। ईश्वर है। अच्छा ओके इसी को हमें मानते हैं। तो इस आंनि दिनै दुलाराय बाथौ गौथुम महासभानि बे थानसालियाव जे आरज खालामनानै फैदोंमोन बे आरजनि आयदा जोबखांनायनि उनाव जा देउरि आफा दङ देउरि आबौ बिथांनिसिम जों बे थानसालिखौ मालानिफ्राय लुफुंनाय जादों आरो बे थानसालि लुफुंनायाव जोंहा माबायदि गोग्गानाय मोन्दों आरो धोरोम सिबिनायाव जोंहा बेसेबां फोथायथि दङ बे आबौनि सायाव जों सोंगोन। आदसा थानसालिया आबौ बे दुलाराय बाथौ गौथुम महासभानि ना जिल्ला गौथुमनि आदसा जिल्ला गौथुमनि अब्ला बेखौ बेसेबां मायथाइयाव गायसननाय जादोंमोन? खुलुमबाय आं बे थानसालिनिनो अरायथा दौरि भगिराम दैमारि। बे थानसालिया जोंनि बे अनुष्ठाना एकदम जागायजेननाया जाबाय 1990 सनाव जादों होमबा आरो नैबे थानसालिखौ जोङो आबुङै लुनानै बेखेवनाय जाबाय 2022 सननि माबायाव जुलाइ दाननि फेब्रुवारि दाननि 7आव 7 तारिखआव 7 तारिखआव जों बेखौ बेखेवदों आबुङै आरो बे समनिफ्रायनो जोंनि बे थानसालिया आबुङै जोंनि माबाया जोंनि बे कमिटिया जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जे कमिटि दं बे कमिटिया प्रत्येक माने मंगलबारे माने आरजनि बेबस्था लादों आरो बेखौ माने जोंनि जे 22टा आनसलिक दं बे 22टा आनसलिकखौ जोङो गामि वेस्ट ग्रुप राननानै आनसलिक भित्तियाव जों बे आरजखौ दिनैसिम माने 4 राउन्डआव गोग्लैबाय आरो अर्थात 4 बोसोराव आगान सुरबाय। दा बेयाव जोंहा जोंनिनो जिल्लानि दौरिजों एकदम माने बेयाव आफादनि दौरि दङ गाहाय दौरि जोंहा देबेन बर' बिथां लोगो दौरि जुगेन बर' आरो आं जाबाय बे थानसालिनि अरायथा दौरि। दा जोंनि बे माबायाव बे बावसालिखौ जों बेंनायाव जों नायनाय थेनायाव सिबियारिखौ जों जे माने माबा रिसिभ खालामनांगौ बेखिनि खामानिया जोंनि आरो बे सुन्दर भाबे जोंनि बे आरजआ सोलिबाय थादों आरो आं नुनो मोनदों जे जोङो सिबियारि हिसाबै जोंनि सिबिनाय खान्थिफोरा माने दिनक दिने माने मोजांनिफ्राय मोजां जाबोनायखौ नुनो मोनदों। सिबियारिफोरनि जे जोंनि आब्रुथि सिबिनायनि जि सिस्टेम फोथायनाय जि बेफोरखौ जों मोजां नुनो मोनदों आरो जे माने गाहायथिं थाङाखै गोजौथिं थांबाय थानाय नुदों आरो माने दावगानायखौ नुबाय थादों आरो बिखेखय जोंनि सानजाथिंजाय दिनै नोंथांमोना फैदों माजबादनिफ्राय जिखिनि जों नुदों जोंनि उदालगुरि जिल्लायाव जोंनि फोथायनायनि खेत्रआव नुयोबा खिन्थु एकदम सुन्दर भाबे परिष्कार जोंनि बे जिथु जोंनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै डिसिप्लिनखौ नुनानै सिबिनायखौ नुनानै बे माजबादनि एरियायाव बहुत गोजौ होननानै जों सानना लायो। दान दक्षिणावबो गोजौ दङ जों बेखौ सिकार मानिनांगोन आरो बे बोराइ बाथौनि अननाय बोराइ बाथौआ अराय सम जों आरज गाबदों बोराइ बाथौ खाथियाव नङा होमबा जे बेबायदि सक्तिखौ जोंनो बयनोबो होथों लाइमोननिफ्राय लानानै जोंनि बोराइ बेन्थ'निफ्राय लानानै गासैबो बे जुदि जोंनि साननाय जोंनि धारना जोंनि भाबधारा जुदि थाबाय थायोबा जोंनि बाथौ धोरोमा बिश्व दरबाराव एकदम बहुत माने दावगानो हागोन आरो बे बुहुमाव जोंनि मिथिसारनाय जागोन बे धोरोमा आंनि तरफनिफ्राय आं बेखौ सानो आरो गोजोननाय थाबाय आब' लोगो दुलाराय बाथौ गौथुम महासभा बे जिल्ला आफादनि बे बाथौ थानसालियाव जे माखासे जोंहा देउरि आफामोन दङ बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिबाय बे थानसालिखौ गायसनखांनायनि उनाव जोंहा बेसेबां जौगानो हादों आरो धोरोम सिबिनायाव जोंहा बेसेबां गोहो मोनदों जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय लोगोफोर। दा लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायनो होदो आरो नोंथांमोना बाथौ धोरोमखौ जौगाहोनायाव बेसेबां नाजानायाव माने बेसेबां फोथायनाय दङ जों नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो। जों लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनबाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो बिदिनो मोजां भिडिअखौ लाबोबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। अननानै दिनैनि थाखाय टाटा बाय बाय।